Mintu Basmutari. Hai Abasona. Hai Agisona. David Brahma. Hai Gopal Baro. Ma khबर आब' ओंखाम संबाय नामा? ओंखाम सङाखै आगै, आङो हस्टेलावसो दङ, हस्टेलावसो थायो आङो। उदाय बसुमतारी हाय। आं ओरैनोसो फैदों दे, ट्राइ खालामदों आंबो सोलोंदों माने। बेयो जोंनि हस्टेल, क्लास गैया। हिट मा खालामदों? ओरैनो दङ। हेलौ आं सोलोंदोंसो दे। रागा जोंनाङा दे। फोरोंहर दे आंखौ। नैबे जोंनि हस्टेल लांदां फाल्दां। नाम्बारखौ हरनाय आब', बेयावहायनो रायलायनो हागोन दे आगै। बेयावहाय नाम्बार हरनांगौब्ला आंखौ डिस्टार्ब होबाय थागोन माथो माखासे मानसिफोरा। आयु बिस्मान नार्जारि। ओइ सना जिउ, नोंनि महरखौ आं जा गोजावबाय। नोंनि नाम्बारखौ हरलाय आंनो मेसेन्जाराव खालाम। आंनि मुङा जयाल नार्जारि। फेसबुकआव प्लिज। आयु अके, मेसेज खालामबानो जाबाय मेसेन्जाराव। आंना आलेक्सा रानि दङ फेसबुकआवहाय। नाम्बारखौ हरलाय। नाम्बारखौ हरथ'ला दे आङो, गाज्रि मोननो नाङा। साजान बसुमतारी। आयु मानो फानि भिडिअ बानायनाय जाखो बेलाय? महरखौल' देखायो नामा? आङो सोलोंदोंसो दे, नायनो नाङा दे बादोंब्ला। जाय आंनियाव माने आंनिखौ नायना इन्टारेस्ट मोनो बिथांमोननि थाखाय नायदो आरोना बिथांमोना। सनजय बसुमतारी।
नोंथाङा नायनो नाङा देखायनो होननानै फैयाखै आङो माने सोलोंदों आरोना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा हो सनजय बसुमतारिया रागा जोंथारबाय नामा आंखौ निमाहा हो सनजय नोंथां आङो सोलोंदोंसो ना दिलिप हाय हेलौ महरखौ देखायला दे होनबालाय आङो ना आंखौ जावबाय ओरैनो लानानै नायबाय थानोसै आङो मोखांखौ देखायला आरोना जावजाबाय दुखु मोनबाय दुखु मोनाखै दे जावनोबो नांगौ बिदिनो ना बांद्राय देखायो नालाय नाथाय आं देखायनो होननानै फैयाखै दे सोलोंदोंसो फार्स्ट टाइम दोनथ'नोसै दे लोगो नोंथांमोन आङो सोलोंनोसो फैदों दे महर देखायनो फैयाखैमोन दा जावबायब्लालाय आङो थांफिननोसै बाय बाय रोंबाय दै आङो नेक्स्टआव मोजां देखायसिगोन बायदिसिना ना ट्राइ खालामदोंमोन आङो दिनै नाथाय फार्स्टआवनो जावजाबाय महरखौल' देखायनो फैदों नामा होननानै सोलोंनायफोरावबो दुखु मोनाखै अब्लाबो सनजय बसुमतारी थेंक इउ बे जोंनि हस्टेल जों बेयावहाय थायो बरमायाव बाय love you औ आरो फैबावबाय माथो दादों बिसोरना जुदि मालाया नायाब्लाबो आं नायो नोंनि महरखौ आयु बिस्वनाथ नार्जारि थेंक इउ दे नोंथां पंकज ब्रह्म मोजां देखाय नाजानि आङो लासैनो देलाय नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ हरलाय हरथ'ला दे गाज्रि मोननाङा फेसबुकाव लोगो मोनगोन दे आलेक्सा रानि ब्र दङ आंना फेसबुकावहाय दादोन प्लिज बिस्वनाथ नार्जारि थेंक इउ सापर्ट खालामनायनि थाखाय दैथुन नार्जारि नाइस थेंक इउ दे नोंथां दैथुन नोंथां मिस्टार बिके बाबा मा खबर आब' सना मोजांथ' दे आगै सना आब' बहानि जाखो सनाया आङो बाक्सानिनो आंनि गामिया नाग्रिजुलि मिथिखायो दा ना नाग्रिजुलिखौ तामुलपुर खाथि जायो एसे हस्टेल नायनो देखायनो र' एसे नैबेनो स्टुडेन्टसफोरजों ज' थायो जोङो आं उनावहाय मोजां देखायगोन दे दा देखायथ'ला खाथियाव क्लास जागासिनो दङ माने दावराव जायोब्ला आंखौ रायगोन हेल' आब' मा खालामदों खबर सबर मोजां माब्रै दं खनसाय बसुमतारी मोजांथ' आगै आब' नाम्बार गैया आगै लाजिनाय मोनदों दे आङो दिनै फार्स्ट टाइम दा रोङाबो ए आब'आ जोंनि गामि खाथिनिसो माथो माब्लाबा लोगो हमगोन दे मिस्टार बिके लोगो हमनो हागोन दे नोंथां दानेश्वर बर' औ मा ओंख्रि जाखो आब' ओंखाम जाथ'वाखै जोङो हस्टेलावसो थायो नालाय बरमायावहाय माने
दालि ओंख्रि मोनजायो आरोना सप्तायाव सानथाम ना बेदर मोनजायो दालि आलु फाजायानो सानफ्रोमबो जायो। नै टेबोल मा माबायदि गैया इयाव एसे प्रब्लेम जायो स्टुडेन्टसफोर फैयो आरोना उनावहाय मोजां देखायगोन आङो जा समायना नुखादों आब'खौ गोजोननाय थाबाय आगै मिस्टार बिके आगै नोंथांनिसिम सिंगेल बालानोसो नोंखौ आङो सिंगेलैनो दोनथ'यो पंकज ब्रह्म जास्ट फ्रेन्ड जानो हागोन आरोना लोगो जानो हागोन गासैबो लोगो नोंथांमोन आंनिनो दालिल' मोनसे थाबा रानगोन माथो आब' एसे गोथाव मोनजायाबा आब' मा बुंनो दाना न'आव थांबाथाय जासिगोन गोथाव दालि जानानै आंखौ मोदोमसो ओंखारदों आगै रानाखै मानस ब्रह्म बहा दङलै आङो बरमायावहाय दङ हस्टेलाव थायो दोनथ'नोसै ना रायजानो गिलायलांबाय आं आरो फार्स्ट टाइम फैनानै दुब मोनलाबायदों सोरजोंबा रायजालाबायनो गिदों माइ बेदर थांखांबाय नामा माइ बेदर थांनाय भिडिअखौ आङो ओरैनो बानायदोंसोमोन आरोना लोगोफोरजों बेलासियाव स्टाडि जोबखांनानै लामायाव बेरायनायावहाय बाबाय होनबालाय आब'बा बाय आब' बाय पंकज ब्रह्म रथ'बाय 1 मिनिट नाम्बारखौ हरलाय जारौ फेसबुकआव फल' खालाम लोगो नोंथांमोन आलेक्सा रानि दङ आलेक्सा रानि ब्र' दङ आंना फेसबुकआव नाम्बारखौ बिदि हरनो हाथ'आ दे गाज्रि मोननो नाङा लोगोफोर दोनथ'नोसै दे बाय उनाव लाबोसिगोन गिदों रोङा नालाय फार्स्ट टाइम जावजालाबायनो मोन्दों लासिंसिंबो मोन्दों रोङिखाय दे बाय उनाव लोगो मोनसिगोन आयौ मासे जाम्बा दं जानला मेनला नाम्बार बिग्रा एक्सुवेलि ओरैनो बिदों आरोना मा बुङो होननानै बिदिबो थायो खायफाया नाम्बार बिनायनि थाखाय जाम्बाल'बो जानोबो हायाना हरजाया माने जानला मेनला थेंक इउ पंकज ब्रह्म गासैनिसिमबो गोजोननाय थाबाय दान्दिसे सम फैनायनि थाखाय बिदिब्ला आङो रोंलालाय दे मा खालामनांगौ जारलासो आंनाव दंखायो नोंनि नाम्बारा नंगौ नामा गैया दे हाय मा ओंख्रि सन्तना नार्जारि ओंख्रिखौ दालि ओंख्रि जोंना स्टुडेन्टसफोरा दावराव खालामगासिनो जोंना दोनथ'बाय दे बाय दोनलाय थाबाय जाबाय थादों आं खारथारनोसै